Tolong Bang Ibu ya. Tala Bang Ibu. Paisikin bieu. Hello everyone, welcome to my channel. So guys, asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं, इसोरनो आंबो मोजाङै दङ। ओमफ्राय जोंहा ओरैबायदि दै बाना जागासिनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव अरां माजबाटआव ओरैबायदि गिदिर गिदिर दै बाना जादों। दा साननो थांबा बहुत गिथावना जाना दं जोंनि उदालगुरिया। मानो होनबा जोंहा ओरै भुटाननि अरुणाचलनि दैया गाहायाव फैजोबबाथाय सेस, आरो ओरै भैरबकुन्दजों दैया देरबोबाथाय सेस, ओरैजाय गाहायाव फैबाथाय जोंनिथिंजाय। बेनिखायनो जों बयबो हुसियार थानाया मोजां दा बर्थमान गाइस, मानोना ओरैबायदि गिथाव बाथाव महर लादों। जोंनि बिटिसि आवबो जासै नामा बिदि दै बानाया, बेखौ साननो गोनां जानानै दं। मानो होनबा जोंनि गाहाय एरियायाव गासिबो दैबाना जाजोबनायनि चान्स दङ। मानोना ओरै हाजोनिफ्राय दै बोहैबोनाया ओरैबायदि स्पिड फैयो। बेनिखायनो जोङो साननो गोनां जाना फैबाय। दा लामा माबा सेस बुखारलांजोब्बायानो। ओरै जोंनिथिंजायबो बहुत लामाफोर खुरखालांबाय, ओरैजाय दलाबारानो आरो इख्राबारि दलंनो सेस गुगादों आरो गुगादों। ओरै आरो जाय अरां माजबाट कलेजावबो ओरैबायदि दै बाना जाजोब्बाय दायो। नै आं भिडिअ क्लिप होना होनि रायजोफोर, नोंथांमोना नायबानो। पुराबारी ब्रिजर दृश्य ইয়া গোটেইখিনি বানপানী পুৰাবাৰী টু দপলাপুটা যোৱা ৰাস্তাৰ ব্ৰিজ, নতুন ব্ৰিজখন এইটো গোটেইখিনি দপলাপুটা পুৰাবাৰীৰ অৱস্থা। বহুত ডাঙৰকৈ আহিছে। Bahakur tuh nama? Ya. অবস্থা পুরাবাড়ি গাঁৱৰ এয়া গোটেইখিনি পানী ইয়াতো এয়া। Kututarlay biyo. Cinta थांजानाय नंलालै। माबाफोरखौ बख'ना लालै खागजफ्रा। Parahin haguलै. Tolong Bang Ibu ya. Tala Bang Ibu. Paisikin bieu. Bang Ibu, nazabi. Iya, dabi আছে ya. Gila itu. Gila. Hey. Dah, चल जा. Hei, jamar. Paising le. Gede sini.
बेबायदि हायखादों खुदा हेलमेटबो हायखालायबाय आबैया नायलाय मा मोनदोंथाय बिलुलुनो खोथिया दिन बाबु हालायलायबाय भुटाननिफ्राय हायदों ओरैबायदि गोदोर हायखायो हायबाथाय नै दैया कलेजआव बोहैगासिनो बेसेबां स्पिड बोहैदों दैया बाप रे बाप नै बिथिंनिफ्राय बोहैबोगासिनो स' लोगोफोर नोंथांमोनाथ' नैबे भिडिअ क्लिपखौ नायनानै एबा नुबाय जानांगौ ओमफ्राय बुजिबाय जानांगौ बबे बबे जायगायाव दै लोमदों आरो माबायदि लोमदों बेनो भिडिअ क्लिपा माखासे ओमफ्राय गोबां जायगायावबो लोमबावदों आरो आं होजोबनो हायाखै ओमफ्राय माबाफोर गोदान आपडेट मोनोब्ला आं होगोन लासैनो मैया ओरैबायदि अखा हादों जाहैदों हराव हरसे ओमफ्राय दहाय 12टासिम बेनिखायनो ओरैबायदि गाज्रि दै लोमदों लोमनायाथ' ओमफ्राय दा हरफ्रावसो मा जायो आरो जेबो बुंनो हाला ओरै भुटानावबो दैया बुरजा जाबाथाय ओरैबायदि गाज्रि लोमफैनो हागौ चान्स दं भैरबकुन्द'जों जोंनि उदालगुरि भैरबकुन्द'निफ्राय गाहायाव फैबाथाय एलार्ट होजोब्बाय गासिबोनि माबा जायगाखौनो एलार्ट होजोबखाबाय आरो ओरै हाजो एरिया अरुणाचल खाथि जायोना जोंनि उदालगुरिया अरुणाचल भुटान बर्डार गोजा गासिबो बेनिखायनो दैया देरबाथाय ओरैबायदि स्पिडआव फैगोन 5 मिनिटनि गेजेरावनो लोमसावजोबनो हागौ आरो मानोना एकदम खाथि खाथि जाथारो जोंनि उदालगुरि एरिया 15 किल'मिटारल' डिस्टेन्स जायो ओरै भुटान बा अरुणाचलनिफ्राय स' लोगोफोर आं बांद्राय गोबावबो बुंनो सानला भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय सोरबाफोर अननानै गोदानब्ला चेनेलखौ लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच बाय बाय